हाबाखौ लाथ'नो आरोखि गासिबो नामा औ बिदि ओमफ्राय हिनजावफ्रा मानो खारि फिसायखौ गारनानै आं बे निउसखौ दिनै खोन्थालांसै आरोखि एसे मनिटर जिखुनु निउस चेनेलाव बर'फोरनि निउस चेनेलाव हिनजाव खारनाया सानसेयाव खनसे होखायो आरोखि सम सम सानसेबा आरो सानथामजों खनसे होखायो अमुक जायगानि अमुक जिल्लानि उन्दै सानैखौनो गारनानै सोरबा हिनजाव गोनांखाजों खारलांबायनो मानो होनो ना होनोना हा खारना नाथाय खारना हाबानि सानैयाव खारना जायोना नंगौ नङा माने एथ' गोबाव आयै 10 बोसोर थाबाय बे फिसायजोंनो 7 बोसोर 8 बोसोर मोनबाय एथ' गोबावनि उनाव मानो खारनांगौ हाबाया जेनेबा मैया दाखालि जाबाय ओमफ्राय मा फिसायखौ सिनायनो एथ' 10 बोसोर नांलायगौ आरोखि सानयाव बुजियाबा मा बुजिया सानयाव बुजिया सानयाव बुजिया फिसायखौ जा गाज्रि खोनाबाय फिसाय गोनां मामा हिनजावफ्रा गुबुनजों खारनाय आरोखि खारनो नाङा ओमफ्राय खारहोनायखौ माबोरै बन्द' खालामनांगौ आं एसे मुलि होलांनो नागिरदों हौवाफोरखौ माने हिनजाव गोनांफोरखौ आरोखि आइसो रजाखौबो नांगौ मोनथिया हौवाफ्रा मानो हिनजाव खारजायो बेखौ एसे खोन्थाखाबाय आं मोनसे गिदिर जाहोन दं बेखौ खारहोआलासेनो थाहोबाय थानो हायो आरोखि मुलिखौ खोन्थानोसै मुलिया ओरैबायदि रायजोफोर हिनजावफ्रा जेब्ला आहार जाफुनाय गथ' थायोना होनब्ला खारो बबेबा जायगायाव उन्दै आहार जाफुनायखौनो गारनानै खारबाय 3 मासनि गथ'खौ अन्थाव बाथाव बिदि होननाय खोनायाखै दा मा सिरि सारा ज' फैनायथों बाथाव खारा हिनजावफ्रा उन्दै बिदि 3 मास 4 मासखौ गारनानै खारा जेब्ला फिसाया 5 बोसोर जायो 10 बोसोर जायो होमब्लासो गारना खारो ओंखायनो आङो हौवाफोरखौ खावलायदों हिनजाव गोनांफोरखौ जुदि नोंनि हिनजावा सोरबा हौवाजों सिरि सिरि लिं लानायखौ नों एसे थाल मोनदों बै समावनो फिसाखौ सानस्लाबा होमब्ला फिसा खांनायाव बेस्थ' जानोसै बियो आरो बे हौवाफ्रा बिदि गथ' गोरलै गोनांखौ लाना खाराथ' जुदि नोंनि हिनजावा सोरबाजों एसे फनाव माबायाव ओरै एसे लिन नोङो थाल मोनदों बै समावनो फिसाखौ सासे लाबाव फिसा सासे खांनायाव गैयाबाबो 3-4 बोसोर नांगौ सानै लासेयावबा जुदि खारहां माहां जादों नोंना हिनजावा सोरबा हौवाजों लिं लाबावदों 2 जाबाय फिसाया बिदियावबो आखला थांहां माहां खारलाबायनो नागिरो बै समावनो सासे लाबाव 3 जाबाय 3 जाबाय दा आरो जुदि फिसा 3 खांसेयावबो सोरबा हौवाजों रायलायबावो लाइन लाबावो बै समावनो सासे लाबावो 4 जाबाय 4 जायोबा 4 फिसा खाङोबा गैयाब्लाबो 15-16-20 बोसोर बेस्थ' जाबाय बियो फिसा खांनायावनो होमब्ला बेवहायफोर होमब्ला मा समाव खारगोन बियो फिसा खांनायाव बेस्थ' थाबाय थायोबा बयबो लानो नाङा दे जाहोनो हानाय फोरोंहोनो हानायनि खोथा थायोना आंना हिनजाव खारनोसैलै लानोसै आं 2 लाबावनोसै आं बिदि दाखालाबाय
जाहोनो हायोबा फोरोंहोनो हायोबा ला आरोखि दा बिदि खारनो नागिरोना हौवाफ्रा बे फिसाजोआव जौ गोनांखौ मालाबाबो लानानै खारा खारो खारो साब्रै गोनां खारदों साब्रै गोनां खारदोंबा सासे लाबावनांगौमोन बियो साबा जै खारनानै जाबाय लानांगौ साब्रै गोनां खारदों आरो जोबोद गथ' साब्रै गोनां होमब्ला बे गथ' साब्रै गोनां खायाबो जुदि खारहा माहा जादोंबा ओइ समावनो सासे लाबाव साबा आरो साबा लासेयावबो जुदि खारबावनो नागिरो सासे लाबाव खारनायखौ बन्द' खालामनांगोन ना बेनो आरोखि मुलिया रायलाय खोमाखाबाय गावसिना बिदिसो नुलायबाय बिसोरो बिदिखा खननोसै Mereka berkebunkan binatang di Bersernilo hayulah bersentuhan dayang bersih bau tani mereka aku bukan nada butuh jajah mereka aku bukan membuat butuh jajah corona virus bersernilo hayulah bersih dayang bersih bau tani mereka aku bukan butuh jajah Kalekan saya semestinya kalekan saya semestinya bantur mayang sapu sundur mayang aspo sesuatu anak anak itu saja sesuatu anak itu saja corona virus ini bersernilo hayukan bersih dayang bersih bau tani
नोंनाव थाखि थायोब्ला मालायनि गार्लफ्रेन्डखौबो मोनगोन मालायनि बयफ्रेन्डखौबो मोनगोन गोसोखौ लांखाना थांफिनाना गुसु दाजा गोसोखौ लांखाना थांफिनाना गुसु दाजा कर'ना भाइरासानो बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाङानो